खुलुमबाय लोगोफोर नालानि इउटुब चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनोबो अननाय आरो मोजां मोननाय बयनोबो जासिहरबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो मिटिंआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा साबजासे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जुदि गोदानै आंनि भिडिअखौ नुहैदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो। बयबो अन आरोना आंखौ। आङो दा थांनोसै आरोना लोगोफोर। देलाय बिदिबा नायलांबाय थादो। थांगासिनो जोङो ना नै सालायगासिनो दं पाइलटआ। थाबायगासिनो जोङो मोनफैनानै जायगायाव प्रग्राम जायगायाव थांगासिनो आइरनसेरजों थाबायगासिनो दं। थाबायगासिनो नै जोङो। दिल्ली की बनाई वो बिहेर जाबाय आरोना हा लगायदों नै लगायनायाव खालि जाजोब्बाय आरोना जों ओंखारबाय आरोना जायगानिफ्राय।
जागासिनो नै गोरान गोरान नै मिस्टि लाबोबाय मिस्टिखौबो जानो रायलायनाय सम गैला जागासिनो नै जानायनि बिथिङाव फैदोंमोन लोगोफोर एसे बयबो साबसिन खालामना हो बे बिनानावनि चेनेलखौ जाहाथे माने आग बारायो अननानै साबसिन खालामनो